बे सिन्दुरा जों मानो लानाय जायो बे जाबाय आं बेबायदि ओमफ्राय दा इयावनो बुंलायगोन सोरबा सोरबा सिन्दुर लानायाबो खारदों होननानै खारनाया खारदों अब्लाबो माने सिन्दुरनि बेलायावसो होनदों आरो आङो हाबा जानानै बे हौवानि सिनायथिखौ लानो लाजियोबा फटाखौ लानो लाजियोबा मानोथो हाबा जानांगौहाय न'आवनो इदिनो बुरि गारना थाबाबो जायो दस सानसे समाव बुंदोंमोन आगै आंनि जिउआवबो गोबां दुखु दङ आरो बे दुखुखौ आं नोंनो मोजाङै फारि फारि उनाव फोरमायगोन खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय आरो लोगोफोर गरमबाबो दिनै आङो लांगा दख'ना गानदों हालाहाय आं मा बुंबावनो आरो आटा माजि सेटाकलि जालांबाय खर' माथाया माने मबाइल नायबानो खुलिबानो खालि खालि हाबा जानायाल' खारबाय थायो खालि सिख्लाफोरा हाबा जानो मोननाय नंला नामा लोगोफोर खालि हाबा जानायाल' गथ' गारनानै हौवा गारनानै माने खारबायल' थायो माने कम्पिटिसन जुग जाबाय ना सिख्लाफोरा हाबा जानो मोननाय नंला बुरिना थाजोबनांसिगोन खोमाहाय लोगोफोर सिख्लाफोर नै नुदोंना हाबा जानायफोराल' माने हौवा लायै माने हौवाफोरदो बांगाल हौवा हक बर' हक जिखुनु खारबायानो दं नाथाय नोंसोरो हाबा जानो मोननाय नंला खोमा माने हाबा जानाय आइजोफोराल' खारगासिनो दं सिख्लाफोरखौ खारनाय खोनादों खोनायाखै सिख्लाफोरा थायाखैनो नाथाय हाबा जानाय आइजोफोराल' ब्लड थांबाय दं बर'दोथ' बर' खारबायानो थायो माने बुंनो नांला बर'फोरदो जानायखौथ' गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै माने खारबाय थायो बर'दो खारनायखौथ' बुंनो नांला आरो गुबुन हारिखौबो नांबावगौ गुबुन हारिखौबो थोला माने गुबुन हारिखौदो फुस्लाय जाबाय थायो जोंनि बर' आइजोफोरा बर' माहारिफोरा मिथिबायना गलब गोदै बुंनायावनो बर' आइजोफोरा माने गुबुन आइजों फुस्लाय जाबाय थायो गोदै रावावनो फुस्लायनानै ब्लड लांजायो अबेबा फानै जायो बिसोरो नै दा थांलायबायनो सोरबा नै दारि मेरायनायदोनो सैरादोनो माने गुबुन हारिनि बांगालदोनो बर' आइजोआ माने खारलायबायनो माने बर' हौवायानो गैला बिसोरना माने गुबुन हारियासो मोजां जाहैबाय माने गुबुन हारियासो माने फिसिनो हायो जाहोनो हायो ना माने जोंनि बर' हौवाफोरा माने फिसिनो हाया माने जौ लोङै फैनानै न'खराव धुमदाबाल खालामफैयो माने फिसिनो हाया बेखायनो बर'फोरखौ हौवाखौ गारै जोंनि बर' आइजोफोरा बर' बिमाफोरा गारै गुबुन हारिनो खारो नङा होमबा बिराद मोजां आरो बिसोरो माने मोदोमो गुबुन हारिया मोदोमो जोंनि बर'आ बस्था मोनामो फुख्रा मोनोमो नालाय गुबुन हारिया माने सेन फनफबनानै गिदिंलाबायो बाजार साजार हक गारि मथराव सेन फनफबो नुवाखै मोदोमफ्रुयो माने गाखोबानो गारियाव नोङो गुबुन हारियाव माने सेन मोदोमनायमोन नाथाय जोंनि बर'आ फोनो रावबो फोना सेन बेखायनो फुख्रा मोनामो नालाय जोंनि बर'दोलाय मानो थाबाय थानाय गुबुन हारियासो जाहोनो फिसिनो हायो मोदोमो बिसोरनि देहाया सेन फनफबो बिसोरनाव फैसा दङ गोबां खामायनो हायो फिसिनो हागोन होननानै गुबुन बर' हारिखौ जोगारनानै माने ब्लड हारिदो ओंखारलांसै सैरादो थाङो हारसादो थाङो ओइ अबेबा पान्जाबाव हारियानायाव राजस्थानाव जाहैनाय बुहुद दामा-दामि दं बिदिनो बर' आइजोफोरा सोरखौबा फानै जायोबो सोरबा हाबा जाहैयो बिदिनो गोबां नानानटादो खारनाय दं आरो माथो बुंनो ना मालायखौ बुंनो अबेबा जों बुंजाबासो नोंबो बिदिनो मालायखौ बुंनायाव नोंबो खारबा बिदि होननानै बुंबा गैला जेरै जोंनि बर' आइजोफ्रा मानो एसेबां फुस्लाय जायो मानो एसेबां थगाय जायो गोदै फैसा देखायबानो खारो मिथिबायना फैसाखौथ' नांगौ थिगानो थेवबो एसेबां कमजोर जानो नाङा मजबुत जानांगोन मिथिबायना निजेनो दिनै न'खर गारना गथ' गारना नोंथांमोननि कमेन्ट मोनसे फोरमायनो होननानै सानदों आरोना जिहेतु मोनसेल' नङा आंनाव कमेन्टआव मोननै मोनथाम बार खनथामसो फैनाय जाबाय बेफोरबायदि कमेन्टआ माने बै रसमा आगै जे आं बारा नामखौ बुंनो रोङाबाबो जानो हानाय नोंथांमोना गोरोन्थि दाबुजिदो जिहेतु आङो आगैनि भिडिअखौ एसे नायनाय जायो आरोना समजों लोगोसे नाथाय बाराबो नायबाय थानाय जाया ओमफ्राय दामानिथ' आरो खोब भाइरेल जागासिनो दङ बिथां आगैया मा होनबावनो लोगोफोर आं सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो दङ नोंथांमोननि खाथियाव जिहेतु आङो बारा बेफोरनि फालै माने भाइरेल भिडिअनि फालै आं नायनाय जाया आरोना नाथाय कनजिता आगैनिखौ आं एसेमान नायनाय जादोंमोन दाखालि साननैसो ओमफ्राय नायोबो आरो नायाबो नङा कनजिता आगैनि भिडिअफोराथ' मा होनबावनो आरो आंनि बेलायाव बारा मिनिंफुल माने संसारनि बारा मोजां भिडिअ बायदिथ' आङो मोनखाया बेलेगा मा सानो आगैखौबो आं गाज्रि बुंनो थाङाखै ओमफ्राय रसना ना रसमा आमि रसना ना रसमा
Rosma ब्रह्मनो आङो इउटुबाव नायदों अब्लाबो फिसाजोनाव सोंबाबाय आरोना फिसाजोआ खोब नायो बे आगैखौ मोजां मोनसोगारो आंबो मोजां मोनो जिहेतु बांसिनानो मोजां मोनो बे आगैखौ आगैनि आव फाव एक्टिं राव गासिबखौबो मोजां मोनो आरोना बेनिफ्राय बिथांनि खाफालावबा मा लिरनाय दंमोनथाय हरखाब बोरैबा माने एक्सिडेन्ट मोनसे जागासिनो दं एक्सिडेन्ट मोनसे जालांबाय आरोना बेफोर जाबाय हरखाब बोरैबा जालांनाय एक्सिडेन्ट आरो ओमफ्राय मानिबा जाहोनाव दा माने हाजबेन्ड वाइफ मानिबा भुल बुजा बुजिनि जाहोनाव खारलायलायनाय माने जालायलांबाय जिहेतु आगैया खारदोंना मादोंना दाबो माने रावबो हमनो हायाखै अबाव दंहैयो बेखौबो हमनो हायाखै मानो होनबा बे रसमा आगैखौनो लानानै बे रसमा आगैया एसे सिख्ला गोरलै स्टाइलाव थायोमोन आरो सिख्लायाथ' सिख्लाखा बे आगैया बारा गिदिरथ' नंखाया बे सिन्दुरा आंना खिन्थु दिनै बांसिन दाग्लाग्लाम जालायलांबाय लोगोफोर मिनिनाङा आरोना माने दुगैथ'वाखै नालाय आंहाबो जा जगार खालामगासिनो दं फिसाजोनि दुगैबा स्रां जागोन एसे बारा लायो नालाय खिन्थु इदि फुदला जोबना फैबाय आरो गाज्रि मोननाङा जायहा जेरै स्टाइलाव लायो खिन्थु दाग्लाम लाबाबो मोजांबावसो माने खिन्थु हौवा थानानैबो जे बे टिलिकि लानानै एकदम जोख्लोबलायनानै स्टाइलाव माने मा सिख्ला गोरलै बायदि थानो नागिरोना बेफोरबायदि स्टाइलाव थानो नाङा आसलते मानो होनबा हाबा जानानै बे हौवानि सिनायथिखौ लानो लाजियोबा फथाखौ लानो लाजियोबा मानोथो हाबा जानांगौहाय न'आवनो इदिनो बुरि गारना थाबा जाय दसं नंगौना नङा नोंथांमोन आंनि बुंबाय बायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरोना सानसे समाव बुंदोंमोन आगै आंनि जिउआवबो गोबां दुखु दङ आरो बे दुखुखौ आं नोंनो मोजाङै फारि फारि उनाव फोरमायगोन होननानै थारैनो लोगोफोर मा दुखु दंमोन दिनैसिमहालागै आङो सोंखांनाय जायासै समबो मोनासै मिथिखायोना संसाराव हाबनाय लोगो लोगो नङा होमबा आइजोफोरा बयबो मिथिगौ अब्लाबो दा जेरावखि थाया मानो आब' मोजाङैनो था आरो दाथ' जेनेबा मा भिडिअ होनो मा कन्टेन्ट लाबोनो इदि जादों आंबो बिनि सायाव जेनेबा हरदों जेनेबा भिडिअ बानायाखै मानो इदि होननानै आरोना ओमफ्राय दा आङो माने बयबो एखे इउटुबारफ्रा गासिबो एखे इदि होनजास्लायस्लाय मानो खालामनानै खिन्थु अब्लाबो आंहा मोनसे माबा दङ डाउट दङ बेखौ क्लियार खालामना होनि आरो माने जोंबो इउटुबारबाबो नोंथांमोन बायदिनो मानसि जेनेबा इउटुबाराल' बे खारलाय लालाय जेनेबा सोरजोंबा दोनखारलांलाय दावराव दावसि जायो बेबायदि नङा खना खनला गोबां बुहुमनि मानसिफोर दङ बिसोरखौबो जोङो निउस चेनेलाव गोबां नुनो मोनो आरो आंबो बिनि सायाव गोबां मेसेजबो होदोंमोन आरो सानसे समाव रसमायाबो होदोंमोन आरो खिन्थु बुंखादोंमोन बियो बयनिबो जिउआ एखे नङा होननानै आरोना थारैनो लोगोफोर मा रिजननि थाखाय दा जोङो रावबो मिथिया गावबागाव पार्सनेल मेटार बियो जोङो रावनि पार्सनेल सिङाव हाबनानै थांनानै नायहैनो रावनिबो पार्सनेल मेटाराव जोङो हाबनानै नायहैनो जोंहा मा मोन्थाय गैया आरोना लोगोफोर स' बेवहाय आङो बेखौनो बुङो कि जेनेबा गासैजोंबो रिजायनायखौ नोंथांमोना दोनथ' गासैबो हिन्जावानो एखे बेबायदि नङा बुहुमाव बेबायदि गोबां हिन्जाव दङ जेनेबा हौवानि दुखु सुखु लोगोआव थाफानानै हौवानि जेनेबा किसुमान माबाफोरखौबो सहायनानै थांनानै थाग्रा आइजोफोर दङ आरो ओरैबायदिबो दङ किसुमान माने आइजोफोरा हिन्जावफोरखौ माने आइजोफोरा हौवाफोरखौ गादबनानै दोननायबो दङ बुहुमाव गोबां रोखोमनि दङ ओंखायनो जोङो रावखौबो जेबो बुंलायनानै दुखु होलायनो गोनांथि गैया आरोना गावबागाव लाइफ गावबागाव जिउ गावबागाव संसार गावबागाव न'खर गतिके लोगोफोर रावखौबो जोङो बेजों रुजुनानै बेबो एखे बिदि होननानै न'खराव दावराव दावसि जानो नाङा आरोना आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय फोरमायबाय आरो सोरबा सासेया जुदि बेबायदि मावदों आंबो मावगोन होननानै देखायनाय बेबायदिथ' चेलेन्जखौथ' मालाबाबो दाना मिथिखायो बेबायदिनोबा न'खरा संसारा बरबाद जायो होननानैहाय बिबा न'खर संसारा बायलाङो गोजोन संसार गैयि जालाङो नङा होमबा गतिके गासैबो बि केयारफुल